दिनैहाय ओंखारबाय दाबसे जायगासिम थांनो होननानै आरो जोङो बबे जायगासिम थांगोन नोंथांमोना मिथिगोन दान्दिसे समनि उनाव आरो लोगोआव दंफायो नै आंनि बिनानाव हेलौ हाय बुं हाय जोङो दाबसे जायगासिम थांसै ना आरो भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मिथिगोन जोङो बबे जायगासिम थांगोन आरो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनो दाबाव आरो गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनबा एसे लाइक खालामना हो आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' बिदिब्ला आंजों लोगोसे दिनै जोङो बबे जायगासिम थांगोन नायलांदो आरोना मोनसे स्कुलसिम थांगोन जोङो मोनसे स्कुल आरो बे स्कुलखौ दसे समनि उनाव नोंथांमोना मिथिगोन मा स्कुल थ' जोंदों आवगायलांसै चलो नै जोंनिया ओंखारजेननाय लोगो लोगो दुब्लियाव बेबायदि जुखाम आबाद नुगोन आरो बबेथिंबा माइ आबाद नुगोन नै बिदि साइडआव माइ आबाद इटा भाटा बेयो इटा भाटा BBS जाबाय BBS इटा भाटा नै नायना लाखादो जायफोर नुवाखै बोरै बानायो बोरै मायो इटाखौ नै बिदि बानायो सान्दुङाव पुरा सान्दुं नांगौ अखा हाबा बहुत लस जायो बिसोरनि आरो बे जाबाय ITC कम्पानि नै ITC बे मोनसेखौ नायदो बे मोनसेखौ ITC टमटम गारियाव गाखोबाय ओमफ्रायसो मंगलदैनिफ्राय डाइरेक्ट रौता मोनहैसिगोन आरोना जोङो थांगोन जायगाया जाबाय रौता आरो बेवहाय मोनसे स्कुल दङ बे स्कुलसिम थांगोन टमटम गारियाव गाखोबाय गानैबो ना लामायानो गाज्रिलै बेफोर गारिया जायालै लामाया बिराद बायला जिला जाजोब्बाय डाइरेक्ट मंगलदै रड जोङो दायो सफैबाय मंगलदै टाउन आरो थांनो गोनाङाथ' गोबां लामा दङ ओमफ्रायहाय नैबेनो जाबाय मंगलदै टाउन आरोना नै नायदो नै पुरा सफैहांबाय मंगलदै टाउन जोंहा सिस्टारखौ सोंनि र' जोंहा सिस्टारखौ नोंसोरथ' मंगलदै टाउनाव बिराद आड्डा होफैयो बेवहाय बबे मोनसे हटेलखौ साबसिन मोनो साहा लोंनायनि थाखाय आंथ' दासान्दि रिपुसखौनो मोजां मोनो रिपुसखौनो मोजां मोनो ना बेवहाय पुरा फ्रेस माबाफोरखौ मोनो ना बेयाव फ्रेस मोनो आरो जानांगौ बुंबानो बानायनाय आदसा नोङो माखौ बांसिन जाफैयो बे रिपुस हटेलाव मम' लानाबो थाङो आं जानानै थख्ला बोनना लानाबो थाङो बे 200 300 बा जानायजों लोगोसे लानाबो थांखायो बेयो जायाबा मा खालामगोन औ दा जोङो दिनै नोंनि स्कुलखौ नुथारहैसिगोन आरोना आंनो मोजाङै दिन्थिना होना स्कुलखौ मा दङ खना खनि बबेथिं लेट्रिन बबेथिं बाथरुम बेफोरखौ दिन्थिना हो बिराद डेभेलप जाबाय मंगलदै टाउनाहाय गोदान बिल्डिं न' बां लामा सामा स्कुल कलेज बिराद सोलाय सोल' जाजोब्बाय आरोना बहुत डेभेलप जाबाय नै बेथ' जों टाउननि साइडथिंसो फैदो टाउन गेजेरथिंथ' आरो डेभेलप जाबावबाय जोङो टाउननि साइडनि दोंसे लामाजोंसो फैदो दा बेयावहाय जोङो भेब्राघाट होननाय जायगा मोनसे दङ बेवहाय रौतायाव थांनाय गारियाव गाखोनोसै आरोना जोङो बास गारियावहा आरो बबे मोनसे शपिं मलाव हाबो नोंनिया जि जोम बायनोबा आंनियाव थानायानो जाला नालाय मालाबा फैबा ट्रेन्सआव मालाबा बिशालाव ए बे मंगलदै टाउननिया बबेयाव स्टाइल बाजाराव आरो मालाबा बिशालावबो ओमफ्राय बेवहा जोंना स्टाइल बाजार नामनि मोनसे मार्केट दङ शपिं मल आरो बाजार इन्डिया मोनसे दङमोन बेयो गैला दा स्टाइल बाजारजों कलकाता मार्केटजों बेवहा शपिं मल मोननै दङ बिराद मोजां आरो दाथ' नों बे बैसागुआवहाय बेफोर ड्रेसाथ' जानाय नंला लांगा दख'ना बायबायना बायाखै बायथ'वाखैनो बायगोन ना? पुरा जोंब्लाव माब्लाव बैसागुआव 2 साइड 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 2 साइड
मोसानांगौ बायनानै गाननानै आयौ बैसागो सफैथारबाय ना बोरै नांदों बहुत बहुत एक्साइटेड खा नामा बैसागोनि थाखाय हराव मोसागोन ना आयौ आयौ बैसागोआ बिराद मोजांलै बर'फोरनि बिराद मोजां मोनसे रंजानाय फोरबो बैसागुआनो मेन जों बयबो बे बोथोरावनो बिराद हाजासे रंजाना लानांगौ मानोना दानि जुगावहाय मानसिया बांद्राय लास्टिं जाया ओंखायनो थानाय समावनो बैसागोफोरावनो बिराद रंजानांगौ आरो ना नङा होमबा नंगौ चलो फाइनालि जोङो भेब्राघाट मंगलदैनि भेब्राघाट सखायाव ओंखारबाय दायो बास हमलायनोसै बास हमनानै बै साइडथिं बासावहा गाखोनानै डाइरेक्ट रौता आरो बेयाव फुरा बोबथिंलायो आरो ना पेसेन्जारखौ दा नाय आं थांनाय लोगो लोगो फुरा सेलाय बेलाय जागोन आरो ना जों थांनाय लोगो लोगो खारजानि लामाखौ रौता डाइरेक्ट रील बनाया ना रिल नङा itu YouTube खालि पेसेन्जार जिर' पेसेन्जार दा जोंनो सानै फैबाय बहुत सम लागोन माथो बेलाय बहुत नेनांगोनलै बेयाव दसे सम नेनानैबाबो थांनांसिगोन मानोना इम्पर्टेन्ट काम दंथारो बेयाव जिरायनि जोङो बेयावनो जिराय बिराद मोजां जायो गाखोनो नोङो गोबायो नामा गारियावनो गाखोनो हाया न'नि गारियावबो गाखोनो हाया बियो बिराद बेजालसो गारियाव गाखोनो हानांगौब्रा बहाबा थांबा बिराद उसुबिदा जायो सिख्लाफ्रा सोर गारियाव गाखोबा गोबायो एसे कमेन्ट खालामना खिथाहरलाय ना सानैखौ बिथाङाबो गोबायो गारि सिस्टारा आरो आंथ' जेबो जाखाया सोर गोबायो एसे खोथा हरलाय कमेन्टआव सफैबाय जाय जायगायाव फैनो होनना फैदोंमोन मोनसे स्कुलाव फैदों आरो बे जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल नै बेवहाय जोंहानि सिस्टाराहाय गांसे कागज होनो फैदों आरो ना मोनसे दरकारावहाय ओमफ्राय आं एसे दिन्थिगोन खना खनला नोंथांमोना भिडिअखौ नायलां बे जाबाय नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल रौता Father name, your name, then Father Agas. Write your papa's name. Wow, नोंसोरनि स्कुला बेना दे बुं मा स्कुल बे रौतायाव नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल नों मा क्लासाव फरायो 11 क्लास 11 आदसा मोजांलै स्कुला ओमफ्राय माबा दंना गैया प्लेग्राउन्ड दङ बिथिं बै बे प्लेग्राउन्ड ओमफ्राय बे स्कुल रुम आरो ना बेफोर बिल्डिं मोजां नांबाय बेयावनो फरायोना नों आदसा ओमफ्राय हस्टेलाव थायो होनदों गार्लस हस्टेल बेयाव थायो नोंसोर थिगानो आधार नाम्बारा सोरनियामोन बैयाव आं बाबानि होबाय नांगौ हैयाव आधार कार्ड होखादों नांगौ जाबाय एसे कारेक्ट खालामना लागोन फाइनालि जोङो कागजखौ होनानै फैबाय ना खामानिया बेनोमोन ओमफ्राय माहाय नायबाय गिदिंनानै खना खनला आरामसे जिरायबाय बाजै हटेल रौतान आरो बेयो ना बाजै हटेल ना दिनैसो हाबफेरबाय आं मिथियामोनलै बेफोराव फैबाय थायो नाथाय हाबनाय जाया आरो मा जानो चिकेन लेग पिस चिकेन फ्राय
फाइनेलि माजाखौनो नांनोसै आरोना जोङो रौता टाउनाव बेरायबाय बेनो नायना लाखादो नोंथांमोनाबो रौतायाव फैयोब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता टाउन बेयो आरो बै फारसेथिं तेजपुर थांगोन नै तेजपुरनि रड बेयो सारियालि एकदम सारियालि आरोना बे रौता सारियालि उदालगुरि बेथिंलाय बेथिं बहा मोनहैगोन भुटान मोनहैगोन बेथिं मंगलदै दा बेनोमोन जोंनि दिनैनि ब्लगा आरो बोरै मोनखो बोरै थाखो एसे मोजां नुदोंबा कमेन्ट खालाम लाइक खालाम चेनेलखौबो साबसक्राइब खालाम दाबाव ना बुहर कमेन्ट लाइक शेयार बाय बाय